बिथाङा जोंनि बे क'क्राझार BCDCनि आन्दाराव जोंनि जेनाखि डेभेलपमेन्टनि खामानि बेखौ लाफायनो थाखाय जोंनि क'क्राझार BCDCनि आन्दाराव बुंनो थाङोब्ला जोंनि WPTनिफ्राय मोननाय आफादसालि अर्थात कमिउनिटि हल बेनो बयनिख्रुइ जोंनि बे ओनसोलाव जोंनि क'क्राझाराव साबसिन मोनसे बिथांखि होननानै बुंनो हागौ बेखौ 1.45 लाखनि स्टेट फान्डनिफ्राय मोननाय जादों दा बे न'खौ लुफुंनो हाबाय आरो बेखौ बावैसोनि उनावनो खुलिनाय जासिगोन आरो बेखेवनाय जासिगोन लोगोसे जोंनि क'क्राझारनिफ्राय आइफवालि टु मोनसे रड कनस्ट्राक्सन बे जागासिनो दङ बेनिफ्राय बे आइफवालिनि खाथियाव जिनाखि आइ रिभार दङ बिमा दै बे दैखौ दालां होनाय जाबाय ब्रिज होनाय जाबाय बे ब्रिजआ 9.5 किल'मिटार 1 किल'मिटारनि एसे खम बे दालांखौ लुफुंनो हाबाय आरो बेखौ सार चिफ बिटिआरनि बिथाङा बेखेवनानै होबाय दा बे लामाजोंहाय बे दै बारनायनि निसिमा ओनसोलनि आरो जोंनि क'क्राझार ओनसोलनि थांलाय फैलाय खालामनो बेयो सुबिदा जाबाय बेजों लोगोसे जोंनि PWD जिनाखि रड क'क्राझार टु निज्लागुरि बेबो खामानिया मावगासिनो दङ बेखौहाय जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि पथ निर्मान स्किम आसनिनिफ्राय बेखौ हमनाय जादों दा बे खामानिया मावगासिनो दङ बेयो मावफुंजागोन लोगोसे क'क्राझार BCDCनि सिङाव थानाय नाम्बार 1 सालबारियाव बेरेमोदैनि अर्थात अनि बि प्रसेसिं सेन्टार बेखौबो मावगासिनो दङ बेबो जोंनि थाखाय गिदिर जौगानाय देरगानाय दा बे खामानिया जागासिनो दङ बेखौबो मावफुंगासिनो दङ आरो बेजों लोगोसे क'क्राझार टु बालापारा अर्थात आमलाइबादा जिनाखि लामा बेबो टेन्डार जाबाय आरो बेखौ बावैसोनि उनावनो मावजासिगोन आरो बेजों लोगोसे जेनाखि बेरेसि दालां बेजों बारलांनायनि बे बेरेसि दालांखौबो वर्ल्ड बेंकनिफ्राय स्किम जोंनि मानगोनां MLA आ होनाय जाबाय दा बे स्किमा मावफुंजागोन आरो बे दालाङा मावफुंजागोन बेखौहाय जेनाखि वर्ल्ड बेंकनि इन्जिनियारफोर बिथांमोना फैनानै नायफैबाय आरो बेखौ गासैखौबो सुनानै लांजोबखाबाय बे बावैसोनि उनाव मावजानाय जासिगोन आरो लोगोसे जोंनि क'क्राझार BCDC आवहाय जिनाखि डेभेलपमेन्टेल खामानि आइजोफोरनो अरुनदय होनाय बे अरुनदय होनाया जोंनावहाय गोबाङानो मोनबाय एबाउट 500सो आइजोफ्रा अरुनदयखौ मोननो हाबाय आरो दा बाखि जायफ्रा दंबावो बिसोरो मोनगोन बावैसोनि उनावनो MLA इलेक्सन जोबखांनायनि उनावनो बिसोरनि खामानिखौ मावफुंनाय जागोन लोगोसे बे आइजोफोरनि थाखाय जिनाखि बिथांखिफोर रेसन होनाय आरो रेसनजों लोगोसे इन्सुरेन्स आरो बेजों लोगोसे जेनाखि बेमारनि थाखाय जेनाखि अनसुंथाइ 5 लाख गभर्नमेन्टनिफ्राय बेबो जागासिनो दङ बे खामानिफोरखौ मावफुंनो आखायाव लागासिनो दङ बे खामानिफोर गासैबो मावफुंजागोन बेजों लोगोसे गुबुन गुबुन आसनिफोर आइजोफोरनि लाखपति महिला आरो बेबायदिनो PM किसाननि जिनाखि मदिनिफ्राय होनाय बेबो मोनफुंगासिनो दङ दा बेफोरबायदि खामानिया जोङो जागासिनो दङ सोलिगासिनो दङ दा बेफोरनि थाखाय जोङो खामानिखौ मावगासिनो दङ लोगोसे जोंनि क'क्राझार हायार सेकेन्डारि जिनाखि स्कुल आरो मिसननि सिङाव थानाय JDW इंलिश स्कुल बे स्कुलनिफ्राय देग्लाय जिनाखि मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव जोंनि क'क्राझार हायार सेकेन्डारिनिफ्राय गासै जों 69 अर्थात 69 जन स्टुडेन्टफ्रा मेट्रिक फाइनाल होदोंमोन बे लाइमोनफ्रा नि गेजेराव फार्स्ट डिभिजनाव 31 31 जन बेनिफ्राय सेकेन्ड डिभिजनाव 38 जन पास जादों थार्ड डिभिजन गैया गासैबो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजनाव पास जाजोब्बाय आरो JDW इंलिश स्कुलनिफ्राय गासै जों 38 जन होदोंमोन 38 जननि गेजेराव 38 जनाबो पास जादों फार्स्ट डिभिजनाव 32 जन सेकेन्ड डिभिजनाव 6 जन दा जोंनि बे
ओनसोलाव जिनाखि फरायनायनि परिस्थिति फरायसानि सोलोंथाइनि जिनाखि आबहावा बे मोजाङै सोलिगासिनो दङ शिक्षानि अबस्थाफोरखौ बुजिनानै गासैबो जोंनि न'खरनि ओनसोलाव थानाय बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लानानै बा गाव गावनि गथ'फोरखौ बेबायदिनो शिक्षानि गोजौ थाखोआव आवगायहोलांनो थाखाय बेबायदिनो बिमा बिफाफोरनि जोथोन लानाय आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो गथ'फोरनि गोसो होसारनानै फरायनायजों बेबादि जोंनि ओनसोलाव जोंनि जिनाखि फरायनायनि आबहावा सोलोंथाइनि आबहावा बे मोजाङैनो मोजां दावगालांगासिनो दङ आरो दा आङो गभर्नमेन्टखौ हामबाय होनो जोंनि जेनाखि बे क'क्राझार ओनसोलाव बेबायदि गोबां जौगानाय डेभेलपमेन्टेल खामानिखौ जोंनो होनायनि थाखाय आं हामबाय होननानै बुङो जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे जोंनि जिनाखि चिफ बिटिआरनि बिथांमोनखौ आं हामबाय होनो बे जोंनि क'क्राझार बिसिडिसिआव माखासे बेबायदि गोबां डेभेलपमेन्ट खामानिखौ मावफुंहोनायनि थाखाय जाफुंहोनो नाजानायनि थाखाय आरो जिनाखि मावनांगौ आद्रा थानाय खामानिफोर बे खामानिफोर मावफुंगोन होननानै आसा खालामदों आरो बे जोंनि खाथियावनो जोंनि जिनाखि आइ दै बे आइ दैया ओरै नाम्बार 1 बुरिजाहारनिफ्राय लानानै ओरै नाम्बार 2 बुरिजाहार टुक्राझार बेनिफ्राय ओरै खानिपुर आइफुलि बेजों गोबां खुरखाबाय दैया बेबादिनो नस्थ' खालामबाय जोंनि रायजो राजाफोरनि गोबां हाफोरखौ नस्थ' खालामबाय आरो बे हाफोरा दैलामावहाय बिमा गेजेराव थाबोबाय दा बे खुरखानाय आरो बे गिसिखानाय हाफोरखौ होबथानो थाखाय जिनाखि गभर्नमेन्टआ बेब'स्था खालामदों बे बेब'स्थाफ्रा मावजागासिनो दङ जेरै बुरिजाहाराव मावनाय जाबाय प्रटेक्सननि खामानि बेबादिनो कंक्रिट खालामनानै आरो आइफुलिजों एसे मावनाय जाबाय आरो बे खामानिफ्रा उनफ्राव जालांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों निसय गभर्नमेन्टआ जोंखौ सहाय होगोन आरो जोंनि जिनाखि माखासे डेभेलपमेन्टेल खामानि मावनांगौ दङ जोंनि क'क्राझार ओनसोलाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेबादि जिनाखि डेभेलपमेन्टेल खामानि दङ बेखौ होगोन बा मावफुंगोन होननानै जोङो गभर्नमेन्टआव जोङो आसा खालामबाय आरो दानि केन्डिडेट एमएलए देरहानानै थाङोबा मा खामानि मावनांगौ होननानै आसा खालामदों बिसिनिसि हिसाबै जों निस्सय आसा खालामदों जोंनि जेनाखि दानि गोदान केन्डिडेट आगुनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ एमपि केन्डिडेट हिसाबै सायख'फिननाय जाबाय बिथाङा देरहानानै थाङोब्ला बे जोंनि क'क्राझार ओनसोलाव जोंनि बिसिडिसिनि एरियायाव थानाय जेसेबांनाखि मावनांगौ डेभेलपमेन्टेल खामानिफोर जोङो गोबां आसनिफोर नांगौ स्किमफोर नांगौ बे स्किमफोरखौ बिथाङा निस्सय जोंनो होगोन जेराव नांगौ जों बेखौ बुंथिगोन आरो बिथांनिफ्राय जों मोनगोन होननानै जोङो आसा खालामो आरो जेरैहाय बे आइ दैखौ थेनाय बान्दो होनाय प्रटेकसन खालामनाय आरो बेबायदिनो जोंनि दंग' माइ गायनाय दुब्लिफ्रावहाय जोंहा गोबां हानि बेबायदिनो गाज्रि अबस्थाफोर दङ जेनेबा दंग'आव दै सोनाय दुब्लियाव दै सोनाय बेफोरनि खामानि माखासे जोंनो गोनां दङ क'क्राझार ओनसोलावहाय टुक्राझारनि थाखाय बुरिजाहारनि थाखाय आइफलिनि थाखाय जोङो सुइस नांगौ अर्थात जोंनि जिनाखि खाथानि जों बेखौ आगुनिफ्राय बुंथिबाय थाबोदों जोङो सार रन्जितनोबो बुंथिबोदों सार जयन्तनोबो जोङो बुंथिबोबाय जोंनि बे बुरिजाहाराव जेनाखि मोनसे खाथानि अर्थात जोंनि सुइस गेटनि बेब'स्था बेखौ मावफुंगोन होननानै जों आसा खालामबाय गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों
बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्टस स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसन्नायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।